दिनै 27 जानुवारि 2022 मायथाइनि आरो जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आवहाय भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि आन्दलनकारि हानजा जेरै इउ.फ एनडिएफबि आरो इउ.फ थाम हानजायारि सावरायनायनि गेजेरजों मोनसे बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 2003 मायथाइयाव बिटिसि जि सुक्ति दथि फारिलाइनि गेजेरजों जे बर'फोरनो मोनसे खुंथायारि गोहो होनाय जादोंमोन बेखौ फोजौनानै आरो गोख्रोंसिन खालामनानै बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो फैयै फैयै बे एकर्डआ दिनैहाय नैथि खेबनि थाखाय जोङो बे एकर्डखौ फालिफैदों दिनैनि बे बुब्लियावहाय आङो गिबियावनो गासै बिटिसि ओनसोलनि एबा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों आरो जों इउ.पि.पि.एल हानजानिफ्राय गासैबो जोंनि जिल्ला कमिटि ब्लक कमिटियाव दिनैनि बे नैथि बिटिआर एकर्ड सानखौ फालिनो थाम-थिम खालामबाय थानाय जादों दिनैबो बे जोंनि 10 दुवार्स माने चिरां दुवार्स जि जोंनि ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल बिनि बानजायनायावहाय दिनै बे सातिपुरनि जोंनि मावख'आव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो कभिड प्रट'कलखौ मानिनानै जोङो गिदिर खालामनो हाया जिहेतु जोङो थिलेबलेबैब्लाबो जोंनि मावथिफ्रा जयैनो जानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आं साबायखर बावदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि गेजेराव सान्थि फैबाय गोजोननाय फैबाय आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बिटिसि ओनसोलावहाय एबा बिटिआर ओनसोलावहाय जि मोनसे आन्दलन दंमोन बे आन्दलना जोबनानै फैदों आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि मोनसे दावराव दावसि दङमोन गावजों गाव सैलायै मोनसे थासारि दंमोन बेबो दिनै जोबनानै फैबाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों बेवहाय गणतान्त्रिक बेवहाय मोनसे राजनिति बेवहाय सोलायनो हमदों आरो बयबो गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनायनि दिनै खाबु फैबाय आरो जों बेखौनो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो गणतान्त्रिक भाबै बयबो बेवहाय राजनिति खालामथों जायखि राजनिति हान्जायानो जाया मानो बयबो जौगानायनि थाखाय सिन्था खालामथों बयबो जाथि जनगोष्ठीखौ बजबनाय खामानि मावलायथों आरो जों इउ.पि.पि.एल राजनिति हान्जाया फैबाय थानाय समावहाय बे ओनसोलनि गासै जाथि जनगोष्ठीखौ लाफानानै बयनिबो समानै जौगानाय आरो प्रत्येकता जाथि जनगोष्ठीनि गाव गावबागाव हारिनि राव हारिमु थुनलाइखौ रैखाथि लाखिनायनि गेजेरजों बे ओनसोलाव रायजो जानायनि खाबुखौ होनो थाखाय जों इउ.पि.पि.एल हान्जाया खामानि मावबाय थानाय जादों आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिनि जि सरकार बियो सोलिगासिनो दङ आरो बे सरकारनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबाया मावगासिनो दङ जाफुंगासिनो दङ आरो बे बोसोरनै समावहाय बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव जागायनायनिफ्राय दिनैसिम दिनैनि जे 2022 मायथाइनि 27 जानुवारिसिम जे बोसोरनै बे बोसोरनैनि गेजेराव गोबां सुक्तिनि दफाफोरा जाफुंसारबाय आरो माखासे दफाफ्रा जाफुंनायनि लामायाव आरो जों मिजिंथिदों बे बोसोरसे बा बोसोरनैनि गेजेरावनो 100% जोंनि जे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बियो जाफुंसारगोन आरो जों बयबो मिथिगौ भारतनि गाहाय मन्थ्रि भारतनि नखर मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रि गासैबो बे एकर्डखौ जोथोन लागासिनो दङ जाफुंसारनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जों ओंखायनो आसा थिदों जे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जोंनि दफाफोरा जाफुंसारगोन आथिखालाव जोंनि जि दफाफोर गुबैयैहाय जे जोंनि जि अबजेक्टिभसमोन एकर्डनि जि अबजेक्टिभसमोन जे बिटिआरनि गोहोखौ बारायनाय बिनि सिमाखौ बारायनाय सिमा बारायनायनि हाबाफारिया जागासिनो दङ गेजेरावहाय बे सिमा बारायनायनि थाखाय जि मोनसे बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन बे बाउन्डारि कमिसननि जि चेयारमेन बिथाङा रुंसारि जानायाव साननैसो जोंनि खामानिया थाबथानाय जादोंमोन नाथाय दा आथिखालाव गोदानै सासे आशिष कुमार भुटानि आइ.ए.एस. अफिसार बिथांनो दायथ' होफिननाय जाबाय आरो बेनि जि कमिसननि आयु बेखौ 31 नैबे मार्चसिम बारायनानै होनाय जादों ओंखायनो जों मिजिंथिदों जे 31 मार्चनि गेजेरावहाय जोंनि जि सिमानि जेंना बेयो थाबैनो जाफुंसारगोन आरो आसामनि जि गिबि मन्थ्रि बिथाङा गोसो गोथारै गोख्रोङै बेनि सायाव नोजोर होगासिनो दङ आरो जोंखौ खोथा होदों जे थाबैनो बेनि बागै सावरायनानै जोङो थिग खालामनाय जागोन।